Guys, welcome back to Dogalang Boro YouTube channel. दिनै मैदेर नायनो फैदों आरोना जोंनियावहा ओरै दैसायाव जा मैदेर ओंखारखायो बे मैदेरखौ नायनो फैगासिनो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन ना जोंजों लोगोसे जों दायो बागाननि गेजेराव दंफैयो आरोना नै ओरै मानसि आरो ओइथिंबो ओरैजायनो बिसोरबो नायनो फैगासिनो फैबाय थादों आरोना मानसिफोरनि बागान एरिया बेखौ घाग्रा बागान होनना बुङो आरोना घाग्रा बागान होनना बुङो आरोना लकेसना सान्दार भिउआ लाइकलि स्मुथ फैखादों आरो मानो होनबा अखा फैबायना ग्रीन कालार मोजां फैखादों आरो नै हला हलि थांगासिनो नैहाय मानसिफोरा नै स' जों थांगासिनो बेनिफ्राय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो जाहाथे नोंथांनि सापर्टखौ मोननो हायो आरोना स' भिडिअ नायलांदो सब गासिबो मैदेर नायग्रा गोजा नै आंबो सफैबाय नै मैदेर नायग्रा गोजा नै दैसाबो दङ आरोना नै दैसाबो फैगासिनो दैया नै मैदेरा ओरैजाय दङ आरोना गोजानावसो दङ नै एकदम गोजानाव आरोना मैदेरा आं जुम खालामबाय गासिनो मैदेरा नै ओंखारजोबाखै आरो दंख' आरोना नै मैदेरा मैदेर जोंनियाव हाथि होनना बुङो बेखौ हाथि सोरनियाव मैदेर बुङो जोंनियाव हाथि होनना बुङो जों गैला माथो मासे बांखो ओंखारबाय इलाय नै मासेया खाट्रा ओंखारबोदों नै एक्टरा नै मासेया रायजोफोर दिनै मैदेर नायनो फैदों बागान गेजेराव आरोना नै घाग्रा बागान सोरबाफोर नायनो गोसोबा बेरायना फैनो हागोन खाथि गामिफ्रा नै बिराद मानसिफोर दङ नै आं देखायगासिनो साफा ओइथिंबो जे गोजोन आरो मानसिफोरा नै आरो हायबावदों नै हाथि जोंनि हाथिसो होनना बुङो दे मैदेर होनना बुङा हाथिसो बुङो जोंनि हाथि स' आं मैदेर नायनो हायदों आरोना बेनिफ्राय नोंथांमोनाव देखायगासिनो र' थांगासिनो जेबो मानसि दङ नै थाबायलांगासिनो ओरैजों मानसि एकदम लकेसना बागान गेजेर नै ओरैजाय दङ आरो आंबो थांगासिनो मैदेरा ओरैजाय दङ आरोना नै ओइ नुहुरनाया दाहाय जुम खालामनानै देखायगासिनो दायो जों थांगासिनो आरोना ना मा बुङो दैबो दोङोहाय बोरलाबो फैगासिनो आरोना ओमफ्राय जों दिनै मैदेर नायनो फैदों आरो मैदेर एसे खाथियाव थांनो र' मैदेर नायनो फैदों मैदेर हाथिसो मैदेर नङा हाथि नायनो फैदों हाथि मैदेर नङा ओरैजाय दङ नै दैबो फैगासिनो नै दै लेथ्रा हाजोनिफ्राय फैगासिनो आरोना ओरैजाय र' एसे खाथियाव थांबावनि देखायगासिनो नोंथांमोननो ओरैजाय फैगासिनो आरोना नै मैदेर नायनो फैदों आरोना दैयाबो जा बुरजा फैखादों दैया नै ओरै फैसा लेथ्रा दैनि ओरै जे हाजोनिफ्राय फैदों आरो नै दैया ओइ हाजोआ ओरैजाय फैयो आरोना भुटान करामल हिमालय हाजोआ बेनो आरो हिमालय हाजोआ ओइ बेनो ओरै फैगासिनो आरोना जोंबो बेखौनो नायनो फैगासिनो आरोना नोंथांमोननो देखायगासिनो र' जुम खालामनानै मैदेर मा खालामदों बेयो आना बियो एसां फिसाखौनो डिस्टार्ब खालामदों बियो जाखादों जानाया गेलेनाया गेलेदों दै लोंनाया लोंगासिनो नै बा दैयाबोथ' बुरजायैनो फैदोंना नै एसे रानबाय दैया खमायबाय आरोना बिसिना सब नायग्रा गोनजा आरो नै मैदेर नायदों मैदेर नायगासिनो आरोना नै दैसा सेराव थानानै आरो इथिंबो दङ नै मैदेरा नै स' नोंथांमोना नुबाय दा मैदेरखौ माबायदि हाग्रानि मैदेर आरोना बेनोमोन हाग्रानि मैदेरा स' बेसेबांनोसै दे भिडिअआ बाय